बावखुंग्रि सारि नं बावखुंग्रियाव थानाय जेसेबां रायजो राजा आइ आफा जाथि जनबस्ति जोंनि बे बावखुंग्रियाव जेसेबांनाखि दङ बाहाय मोनफ्रोमबो आं बावखुंग्रिनि भिलेज हाबनानै जेसेबां मबिलाइज खालामदों आइ आफाया मोजाङैनो सापर्टिंखौ होदों आरो गोबां भिलेजाव दिनै उदांस्रिखौ हास्थायदों जे मबिलाइज खालामदों बाहाय आइ आफायानो मोजां रोखोमै सापर्टिं होगासिनो दं। दिनै रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो बायद'? आङो जोंनि समस्तिनि सारि नं बावखुंग्रि समस्तियाव थानाय जेसेबांनाखि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय मोनसेयैनो खौसेथियैनो कुनु पार्टिनि सायाव एना एनि गैलाया जासे जोंनि बावखुंग्रिनि जौगाथिनि थाखाय दिनै आङो मावनो थाखाय बिखाफोर दोननानै ओंखारबोनायाव जाहाथे आइ आफाया बहुदखौ गावस्रालाय होआ जासे इयुन जेनेरेसननि थाखाय मावलांनो खाबुखौ होयो। जोंहा गोबां मावनांगौ दङ माखासे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेबायदि जेंना बोस्रांजानांगौमोन बियो गासैबो जेंना समस्या बोस्रांजोबजायासै। दिनै गोबां मुंख्लं न'खरफोरनि जिउ दान होलांनाय थै दान होलांनाय बै न'खरफोरनि थाखाय दिनै 5 लाख रां साक्सेस जायाखै। दा बेखौ जाहाथे आसाम एसेमब्लिनिफ्राय डिमान्ड खालामनानै आथोमाफोरनि मुक्तिनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनो आइ आफाया आंखौ खाबु होयो बा गोबां जोंनि जोहोलाव एनडिबि बिदा फंबायफ्रा दिनै 34 इयार नांनायनि गेजेरजों दिनै एकर्ड इसुनि गेजेरजों मोननांगौ दंमोन रिहाबिलिटेसन एग्रिसिया बेबो क्लियार जायाखै। जाहाथे आंबो सासे बर' आइजो आरो बर' बिमा जानानै डिमान्ड खालामनानै मावफुंनानै होनो हायो बाहाय आइ आफाया सहाय मदद होयोब्ला आं बे खामानिखौ मावफुंहैनो हागोन। आरो गोबां लाइमोन फिसाफोरनि थाखाय जोंहा बेखार समस्या बोस्रांनांगौ दङ बेखौ जाहाथे लेखा गोरों फिसाफोरनि थाखाय बा स्पर्टस पारपसनि जौगालांबाय थानाय फिसाफोरनि थाखाय जाहाथे डिमान्ड खालामनानै बेखार समस्याखौ जाहाथे हालखा खालामनो हायो। आरो बेराफारसे जोंनि ओनसोलाव नायगाव टु धुब्रि बर्डार एरियायावहाय गंसे कलेजनि गोनांथि दं। जुग जुग बाहाय जोंहा गोबां बोसोर बे ओनसोलाव रायजो जानाय आइ आफानि सृष्टि होनाय फिसाफोरनि थाखाय दिनै कलेजाव फैनो गोबां खस्थ' जेंनायाव दङ। गाव हाजो साजों फैनानै गोबां धुब्रि बर्डारनिफ्राय ओरै नायगाव एरियासिमा क'क्राझार कलेजाव हाजो साजोंसो फैनो गोनां। दा बेखायनो लाइमोनफोरनि थाखाय जौगाथि होनोबा प्रथम सोलोंसालियानो गोनांथि। बेखायनो कलेज गंसेखौ आं बाहाय जाहाथे आसाम एसेमब्लिनिफ्राय डिमान्ड खालामनानै गायसननो हायो। आं गामि गिदिंदों दुखु मोननायसो फैदों मानो होनोब्ला एखेबारे जेखौ आं मावनो टारगेट लादों आं बेखौ मावफुंगोन जायनि थाखाय आङो दिनै नुनो मोनदों ओरैबायदि गाज्रि अबस्था जे जायगा जायगा खाल बाहाद गैया औवानि दालांजों थोर थोर मावलायनायसो बारनानै फिसाफ्रा स्कुलाव फैयो बेबायदि कन्डिसन दङ। बेखायनो जे जायगायावहाय ब्रिज कालभारनि गोनांथि बेखौ आङो दिनै डिमान्ड खालामनानै मावफुंगोन। आरो गोबां जायगा भिलेज एरियायावहाय गंसे गारि खारलांबानो ओरैबायदि हाद्रि खुफुङो आइजोफोर खस्थ'यै सुनानै दोननाय जियाव उल्थाय हाद्रियासो नांफिनो। बेनिखायनो जे जायगायाव हारां हाथां अबस्था दङ बेखौ आं दिनै आसाम सोरखारनि माबानिफ्राय आसाम एसेमब्लिनिफ्राय डिमान्ड खालामनानै जोंनि बावखुंग्रिनि जौगाथिनि थाखाय आङो मावफुंगोन। आरो इयुन जेनेरेसननि थाखाय दिनै हान्था मेला थासारिखौ आङो दिनै बावखुंग्रिनि ओनसोलखौ दिनै बोस्रांलांगोन।